Beauty. Mangenang epsu pun suanu sengena. जोंनि रुमा बेमोन एसिखौ लादोंमोन जों बर'निनो बे पुट अफ द लाइट्स पेन थांनोसै बर'निनो हटेल जोबोद मोजाङै फांगासै आं थांनोसै केयारलेसै मेनारलेस सरि गाहायाव बेबायदि बर'फ्राबो जे बिदि बानायदों जायगा जायगा थ' गोजोनथाव थ' बेजों स्टाफ थाग्रा बिसोरनि ओमफ्राय नैबेयाव रेस्टुरेन्टबो दङ प्लास सिखारबावबाय नै आर्लि मर्निं सिखारबाय जों हटेल एकेडि नामा मालिक कौन यहाँ का मालिक का नाम अमल दैमारी जोंनि एक्स BLT बे रिसेपसन काउन्टार प्लास रेस्टुरेन्ट प्राइसটো কিমান আছিল নন এসি তো 900 টাকা 900 টাকা পার নাইট আৰু এসিটো হ'ল 1300 টাকা আৰু ট্রিপল টু 2000 थैंक यू थ' बे जाहैबाय जायगाया जोंहा दुधनैयाव जे एसेबां गिदिर मैया मेघालय थांनानै दुधनैयाव थाफैबाय आरो दिनै बेलेग जायगायाव रानिं जायफ्रा एनिथिं MJ गुबुन मोनसे चेनेलाव नुवाखै बेयाव आं बै आपडेटखौ होदोंमोन दा फिन खेब दुधनै कलेज रोड फुंबिलिनि सम बै ट्रेननिसो नामा आदसा फ्लाइअभार नैबे बड'फा UN ब्रह्म ट्रेडिशनल कल्चारल कमप्लेक्स ना चलो सोर लुनायमोन नायनो हागोन नोंथांमोना आंनि साइडजों नुदों इनि दुधनै महाविद्यालया दुधनै कलेज मेन गलपारा जाहैबाय 29 किल'मिटार दलमा माथिया नै थांगासिनो आं बैयाव थि मोननैसो बुस्थु मिसिं नुबोदों थाखोमानानै थानाय गोमानानै थानाय मा बियो दा देखायलांफिनगोन आं ओरै थांबा मोनसे बुस्थु लायग्रोनि नायनि मोनसे गामियाव हाबफैदों दसेनि थाखाय दा थांनोसै जोङो है चे देंगारगु बर' मिडियाम गैया नामा होमबा बहाय मानगोनां एबसु बुनसुआ नुसनगोना नुसनाखैथाय एसे फरायनो रोंस्लिंनायखायसो दुधनै महाविद्यालय इंलिश बर'बो नांगोन नैबे आं दहाय देखायदोंमोन सरि बड'फा गेस्ट हाउस दैयानो हरला थुदो बियो सोरजों बिल्ड आप खालामजानायमोन होनोब्ला जोंहा एक्स CM चिफ हाग्रामा महिलारि बै नोंथांमोना नुबाय दुधनै जाय महाविद्यालया बे बर'आवबा मा जागोन बर'आव लिरोब्ला आरो दुधनैयावबोथ' एक्सुवेलि जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियन टिम थानांगौ दङ थ' थाबैनो जेरै उदालगुरिफ्रावबो जिल्ला मावख'निखौबो सोलायदों बावबो न' दाउट एसामिसखौ जों बोखारहोनाखै बर'आबो थाफा इंलिसाबो थाफा समायसिनगोन फैयै आयनै नुहुरदोंना बेबो बर'निनो बेकारिया आरो सिङाव माबायदि फुंनि ब्रेकफास्ट खालामग्रोनोसै हटेल ब्रह्मपुत्र बर'निनो दुधनै आइटेम्स जिखुनुआनो जाया बानायग्रा माग्रा मोजां मोनदां स्टाइलखौ फैयो मोनसे जायगायाव मेघालय नैबाव नै वाव मा फिथाइ बिलाय जाजाग्राबा सोंनांसिगोन र' खाथियाव नायफैथारबाय आं मेघालयाव दंफैयो दायो चेरि फिथाइसो बे चेरि फिथाइ मोनथारोबा एसे गोसोम गोसोम जायो होनदों नैबे जोलैया चेरि वाव बिउटिफुल बेरे हान्दिलक नामा बेयो Ini mak kalian lagi? माबायदि Mana? Ah,
Itu mana sih ya? Klap kayak. Jangan mari dah habis kan. Hari सिंनिफ्राय मोनसे बुस्थु नुदां गोदोसो नुयोमोन दा नुफिनदों हाउ लाकि ना मा होनो लाइट बारग'नाय जों दायो मेघालया मोनफैबाय ओमफ्रायहाय फिन खेबसेबाव मैया मेघालयानिफ्राय आरो आसामनिफ्राय आरो दिनै मेघालयाव दहाय आं मोनसे चेनेलावबो फोसावदोंमोन 43 टाइप्स around 40 प्लास गुटखा बायदिसिना माया गोलैगोन नोंथांमोना मिथिखासिगौ सिखरनो कमला पेशन बेफोरबो गोलैलांफाजोबगोन हाइ कर्टआ डिक्लेयार खालामबाय थाबैनो बेन जानांगौ जोंनि एरियायाव थ' जायफ्रा बर' फानग्राफोर सांग्रां जाखानाया गाहामसै दानिफ्रायनो नङाबा पुलिसजों फाइन लाजानाय हमजानाय जानो हासिगौलाय बे हाइ कर्टनि डिक्लेयार सोरबा गभर्नमेन्टनि नङा ओमफ्राय मैयानि खारनाय चिरांनिया नोंथांमोना मिथिखाबाय गिनांसिगौ आजिखालि गथ' गोनांखाय ओंखारो नै पुलिस कनस्टेबलजों मा जाहैनांगौ बिस्रा लाइफआ बेहाबो साख्रिया साननो गोनां बर'फ्रा बिदिजों सेस थ' नुबाय नोंथांमोना एसेबाबो जायगाफोरखौ ना आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं हटेलाव मोनफैबाय सानानै फन खालामफैजोब्बाय जोंखौ दुधनैयाव गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला बे हटेला बर'निनो जोंहा बबेनिमोनथाय नामखौ बावलायलांबाय आं एक्सप्लर खालामनो नाजागोन फुंसिमाव पुलिस सारा दोनफैबाय मोजाङैनो मोजां ट्रिट खालाम होननानै कमप्लेन खोनायोब्ला खिन्थु आं दुखु मोनगोन जालायलांबाय सारा थ' सिनायखानाय सार सासे इसेबां जे जों नर्मेल मानसिफोरनि थाखायनो रेसपन्सिबिलिटि लाबाय आसुरित मोनदों आरोना हटेलनि जास्ट माबा होनानै फैदों मा होनो एन्ट्रि गोबाङा दाउट जादोंमोनदां मैयानि समावहाय बिथां आइसि सारानो दैदेनबाय ओमफ्राय जयै हटेल मोनानि समाव गावनो लाबोनानै दोनफैबाय आरो बे बर'निनो हटेल नोंथांमोना नैबे खौरांखौ मोननानै माबायदि मोनदों जोंनाथ' बर'फोरनि गेजेराव सोरबा डेभेलप जायोबा सोरबा गिदिर लुयोबा मेगन सानायासो बांसिन जायो थ' बेखायनो आं खावलायनो लुबैयो बिदि नङा हारियाव सोरबा जौगायोबा जौगाथों जोङो साबायखरसो होनांगौ थिग बेबायदिनो मालायखौ नुनानै मेगन सास्लायस्लाय बै मेगन सानायनि टाइमफोरखौ गाव गावनि लाइफ केरियार बिल्ड आप खालामनायावबो फकासो अब्ला डेफिनेटलि नोंथाङाबो जौगालांनो हागोन होनना आं सानो खायफा गोबां हेडेक टेनसन लायो बिमा बिफायानो गैखाया आंहा बिदि न'खरा प्रब्लेमा बै मेटार नङा नोंसो नों बेसेबां गराय जानो हागोन खार रान खालाम लाइफआवहाय खस्थ' खालामोबा स्ट्रागल खालामोबा निस्सय जौगालांनायनि चान्स दङ